दिनै चिरां जिल्लानि मोनसे माने गोग्गोम दखरा जिथि दखरा एबसु बिथांमोना 2022 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक पास जानाय सा 46 फरायसा बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोना 90 रत्नेश्वर ब्रह्म गोसोखां बान्था बिथांमोना बावदों आरो मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना गासै 41 फरायसाफोरखौ 90 रत्नेश्वर ब्रह्म गोसोखां बान्थाखौ बावदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं बिराद गोजोननाय मोनदों। ओरैनो माखासे स्कुलफोराव जोङो खोनानो मोनो साबजेक्ट टिचारफोरा सिखादों आरोखि बिनि सायाव मा बुंगोन? दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारखौ बांहोनो थाखाय जों 2002 मायथाइनिफ्राय जों खामानि मावदों आरो जों मिन्थिगौ बर' बिजोंनि फरायसालिफोरा बांसिनानो प्रभिन्सियेलाइज जायाखै आरो जायफोर प्रभिन्सियेलाइज स्कुलफोर दङ बेफोरावबो माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो आरो जेंनाफोरनि गेजेराव जों मिथिनायाव जायफोर हाइ स्कुल दङ प्रभिन्सियेलाइज हाइ स्कुल बेवहाय मेथ्स टिचार गैया, साइन्स टिचार गैया, इंराजि टिचार गैया आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बैफोर प्रभिन्सियेलाइज हाइ स्कुलफोराव थोजासे बिबांनि फोरोंगिरि नांगौ होननानै जोङो आसाम सरकारखौ खावलायबोदों आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारि जे बिटिआर सुक्ति जाबाय बेयावबो 6.3 मोनसे दफा मोनबोदों आरो बे दफायाव रोखा रोखा लिरनाय दङ जे बर' बिजोंनि एलपि स्कुलनिफ्राय लानानै हाइ स्कुलसिम जायफोर स्कुला दाबो प्रभिन्सियेलाइज जायाखै बेफोर स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै रोखा रोखा लिरनाय दङ आरो बे 6.3 दफाखौ मावफुंनो थाखायनो बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों खावलायदों आरो सम सम जायफोर प्रभिन्सियेलाइज स्कुलफोर दङ एलपिआनो होन एमइआनो होन हाइ स्कुलानो होन बेफोराव लांदां जानाय मासिखौ थाबैनो सुफुंनांगौ होननानै दाख्लैबो जोङो 24 जुनाव आसामनि शिक्षा मन्त्रि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनेश पेगुजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों जों सावरायखांबाय आरो जोङो माखासे दाबिफोर होदों बे दाबिफोरनि गेजेराव जायफोर लांदां जानानै दङ मासिफोर दङ बेखौ थाबैनो सुफुंनांगौ होननानै बिथांमोनखौ जों खावलायदों आरो बिथांमोनाबो थाबैनो टेट एग्जाम होनायनि गेजेरजों बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसनगोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखि लादों जे जोंहा गुदिया थिग जाब्लासो मोजां जाब्लासो जोंनि हाइ स्कुलाव मोजां जागोन ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइयाव जों मोनसे मावथांखि फोसावदोंमोन। दिनै जोङो 90 रत्नेश्वर ब्रह्म देरहासार बान्था बेखौ जोङो होदों मेट्रिक माने फार्स्ट डिभिजन पास जानाय फरायसाफोरखौ जोङो बरायदों दा बे हाबाफारियाव जोंहा जोंनि ओनसोलनि फरायसाफोरखौ लानानै जोंनि बे ओनसोलनि स्कुलाव फरायनाय फरायसाफोरखौ जोङो मोनसे सांग्रांथि होनायनि असिलाजों आरो मोनसे बादायनाय बे मोनसे साननाया फैथों बे मिजिंखौ लानानै जिहेथु मुगाया बादायलु मुगा ओंखायनो बादायनाया बयनिबो गोसोआव जायगा मोनथों बेखौ मिजिंथिनानै दिनै जों देरहासार बान्थाखौ होयो जिहेथु बेवहाय जोङो माखासे सोलोंथाइनि बाथ्रा रायलायनो होननानै जोङो हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय जोंहा आलासि मोननो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सारखौ आरो बिथांनि जे बिबुंथि बिनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्राबो निस्सय माने बिथांमोनहा हमदांनो हादों बा सोलायनाय फैगोन जों मिजिंथिदों आरो इयुनाव जोङो बे ओनसोलनि सोलोंथाइनि थासारि बेखौ गोजोङै खालामलांनो थाखाय बे ओनसोलनि रायजो राजा आरो फरायसा आरो लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनखौ बा जों गासै समाज नाङैनो जोङो खामानि मावनांगोन आरो जौगानाय फारसे बयबो गोसो होनानै माने खामानि मावनांगोन गावबागाव बिबानखौ गावबागाव लानांगोन दिनै फरायसाफ्रा फरायनायनि बिबान फोरोंगिरिफ्रा फोरोंनायनि बिबान गारजेनफ्रा गारजेननि बिबान आरो समाजा समाजनि बिबानखौ लानानै सोलोंथाइनि मानदान्दाखौ जों बारायहोनो हागोन बे मिजिंखौ थिदों आरो आं खावलायहरदों जिथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाहाथे सोलोंथाइखौ बयबो मान होनानै बयबो बिनि थाखाय सांग्रां जायो आं बेखिनिखौ खावलायहरदों।